बरायबाय बैखौबो साख्रिनि रादाब इउट्युब चेनेलाव आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबाय लोगोफोर। फुल डिटेल्सखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुना हो जाहाथे गोदान आपडेट्सफोरखौ सिगां मोनग्रोयो। अब्ला भिडिअखौ शुरू खालामसै। नैबेनो लोगोफोर अफिसियेलि नटिफिकेशना। आसामाव अइल इन्डिया लिमिटेडआव गोबां पस्टनि साख्रि ओंखारदों लोगोफोर। नायलांदो लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों बेनि फुल डिटेल्सखौ। जेराव पस्ट नेम होनाय दङ वार्क पार्सन आरो भेकेन्सि होनाय दङ 421 आरो बेनि एप्लिकेशन मोडआ जागोन अनलाइन आरो बेनि लास्ट डेट अनलाइन एप्लिकेशन डेटआ जाहैबाय 30 जानुवारि 2024। जेराव अर्गानाइजेशन नेम होनाय दङ अइल इन्डिया लिमिटेड आरो जब लकेशना जागोन आसामाव। दानिया फै जों बिनि भेकेन्सि डिटेल्सखौ नायना लानि। ग्रेड 3 आव होनाय दङ पस्ट 1 आव पस्ट कोड होनाय दङ MDL 22023। नाम्बार अफ पस्ट बेहाय दङ गासै 89। बेनि एडुकेशन क्वालिफिकेशना जानांगोन मेकानिक डिजेलाव ट्रेड खालामनाय जानांगोन, लोगोसे क्लास 10 खौ पास खालामनाय जानांगोन। दानिया फैबाय 2 आव पस्ट कोड FTR 22023। गासै पस्ट दङ 188। बेनि एडुकेशन क्वालिफिकेशन जानांगोन क्लास 10 पास, लोगोसे थानांगोन पिटार ट्रेड सार्टिफिकेट। दानिया फैबाय 3 आव पस्ट कोड WLD 22023। गासै पस्ट दङ 6 आरो बेनि एडुकेशन क्वालिफिकेशन जानांगोन 10 पास, लोगोसे थानांगोन अइलाराव ट्रेड सार्टिफिकेट। दानिया फैबाय 4 नम्बराव पस्ट कोड होनाय दङ IMC 22023। गासै पस्ट दङ 24। बेनि एडुकेशन क्वालिफिकेशन जानांगोन 10 पास, लोगोसे थानांगोन इंस्ट्रुमेंट मेकानिक ट्रेड सार्टिफिकेट। दानिया फैबाय 5 आव पस्ट कोड AEL 12023। गासै पस्ट दङ 32 आरो बेनि क्वालिफिकेशन जानांगोन 10 पास, लोगोसे थानांगोन इलेक्ट्रिशियनाव ट्रेड सार्टिफिकेट थारमाने ITI लानाय आरो थाबावनांगोन भेलिड इलेक्ट्रिकल वर्कसमेन्स पारमिट। दानिया फैबाय 6 आव पस्ट कोड होनाय दङ AME 12023। गासै पस्ट दङ 13 आरो बेनि क्वालिफिकेशन जानांगोन 10 पास, लोगोसे थानांगोन इलेक्ट्रनिक मेकानिक ट्रेड सार्टिफिकेट। दानिया फैबाय 7 आव AMA 12023। गासै पस्ट दङ 10 आरो बेनि एडुकेशनेल क्वालिफिकेशन जानांगोन 10 पास, लोगोसे थानांगोन मेकानिक मटर भेहिकल ट्रेड सार्टिफिकेट। दानिया फैबाय 8 आव पस्ट कोड होनाय दङ ATS 12023। गासै पस्ट दङ 3 आरो बावबो नांगोन क्वालिफिकेशना 10 पास, लोगोसे नोंनाव थानांगोन सार्भियर ट्रेड सार्टिफिकेट। दानिया फैबाय 9 आव पस्ट कोड होनाय दङ AIT 12023। गासै पस्ट दङ 7। बेनि एडुकेशन क्वालिफिकेशन जानांगोन ट्रेड सार्टिफिकेट थानांगन IT नङाबा ESM नङाबा ICTSM नङाबा IT ट्रेड, लोगोसे क्लास 10 पास जानाय जानांगोन। दानिया फैबाय 10 आव पस्ट कोड होनाय दङ PLU 12023। गासै पस्ट दङ 6। बेनि एडुकेशन क्वालिफिकेशन जानांगोन 10 पास, लोगोसे थाबावनांगोन प्लाम्बार ट्रेड सार्टिफिकेट। दानिया फैबाय 11 आव पस्ट कोड होनाय दङ RAC 12023। गासै पस्ट दङ 4 आरो बावबोनांगोन 10 पास, लोगोसे थानांगोन सार्टिफिकेट इन रेफ्रिजारेशन एन्ड एयार कन्डिशनार टेक्निकल ट्रेड। दानिया फैबाय 12 आव पस्ट कोड होनाय दङ ELL 12023। गासै पस्ट दङ 2 आरो बेनि एडुकेशनेल क्वालिफिकेशन जानांगोन क्लास 10 पास जानाय, लोगोसे थानांगोन वायरमेनाव ट्रेड सार्टिफिकेट आरो थाबावनांगोन भेलिड इलेक्ट्रिकल वर्कसमेन्स पारमिट। दानिया फैबाय 13 आव पस्ट कोड होनाय दङ ELC 12023। गासै पस्ट दङ 2 आरो बेनि एडुकेशन क्वालिफिकेशन जानांगोन 10 पास, लोगोसे थानांगोन वायरमेन ट्रेड सार्टिफिकेट आरो लोगोसे थाबावनांगोन इलेक्ट्रिकल वर्कसमेन पारमिट। बेहाय गोबांथार पस्ट होनाय दङ लोगोफोर, बेखौ मोजाङै नायना लादो लोगोफोर। भिडिअखौ पुश खालामनानै आं बेखौ लासै लासै बोखोनानै खोन्थालांसै। गासै बेहाय 22 टा पस्ट कोड होनाय दङ लोगोफोर, बेखौ मोजाङै नायना लादो भिडिअखौ पुश खालामनानै। एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड थानांगोन लोगोफोर बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय आरो एज लिमिट होनाय दङ मिनिमाम 18 इयार्स आरो मेक्सिमाम 30 इयार्स। जेराव एज रिलेसनबो होनाय दङ, बेखौ नायना लादो लोगोफोर। OBC ST SC PWD बिसोरनि थाखाय एज रिलेसन होनाय दङ। एप्लिकेशन फी जेराव OBC केन्डिडेटआ 200 प्लास GST आरो जेनेरेल केन्डिडेट होनाय दङ 200 प्लास GST। नाथाय मा SC ST PWD एक्स सार्भिसमेन बिसोरनि थाखाय एप्लिकेशन फी नाङा। ग्रेड 3 नि थाखाय सेलारि होनाय दङ 26,600 निफ्राय लानानै 90,000 सिम आरो ग्रेड 5 नि थाखाय होनाय दङ सेलारिया 32,000 निफ्राय लानानै 1,27,000 सिम। सेलारिया जोबोद मोजां। दानिया फैबाय हाउ टु एप्लाइ। नैबे लिंकआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर, जेराव होनाय दङ बेनि स्टार्टिं डेट 30 डिसेम्बरनिफ्राय जादों लोगोफोर आरो बेनि लास्ट डेटआ जागोन 30 जानुवारि 2024। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेखिनियानोसै। स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ।